Toniska, boy. Nunga Mwnbai silver play button cow. Huh? Nunga Mwnbai. Boah, bah. Mwnbai arna parcel ke nebine. Moजां seal खालामना हरदों YouTube नि award arna biyo silver play button. Da ikon थांना खुलिनोसै आङो. लोगोफोर दायो आङो माने माजबाराव थांनो नागिरदों बेनि थाखाय माने दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरोना नोंथांमोना आंखौ गोबाङानो सापर्ट खालामनानै 0 साबस्क्राइबारनिफ्राय 100k साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय दिनै माने आङो इउटुबनि एवार्ड जिनाखि जोंहा आमेरिकानिफ्राय दैथायहरो आरोना बे एवार्डखौ जायफोर माने 100k खालामो 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामो दा जायफोर माने 100k कमप्लिट खालामो 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामो बेनो इउटुबा एवार्ड होयो आरोना दा आङो एवार्डखौ दिनै मोनसिगोन दा आं लायनो थांनो नागिरदों एवार्डखौ दा फन खालामहरदोंमोन आरो आंखौ दानिसो माने करियारा दा माजबादाव मोनफैनानै दङ आं दायो लायनो थांसै माजबादाव न'सिमथ' लाबोआ नालाय हाम्फेया नै माइ गायदोंमोन गायखांबाय गायखांजोब्बाय जोंहा दिनै माइ गायदोंमोन ओमफ्राय नै फिसाजोखौ लादों मा गुग्ला मास्टारसो जाबाय माथो नोंलाय जायो नामा ने गुग्ला आं दायो लायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार्स कमप्लिट खालामनायनि थाखाय माने इउटुबा आंनो एवार्ड हरसिगोन आरोना दायो हरबायानो US निफ्राय आं दा बेखौनो लायनोसै लोगोफोर एवार्डखौ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं देखायनो नाजागोन आरोना नोंथांमोननो एवार्डखौ जोबोद गोजोननाय मोनदों आइ एम भेरि हेपि नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोननानै दिनै बिदिनो इयुनावबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन 1 मिलियन जाबा गल्ड मोनो आरोना गल्ड बे इउटुबनि एवार्डखौ ओमफ्राय दा आङो 1 लाखनि सिलभार प्ले बाटन मोनसिगोन आरोना गल्डआ एसे हेभिसिन जायो दा नायनोसै माबायदि सिलभार प्ले बाटना मोजां मोनदों आरोना दिनै जानला मोनला भिडिअ हगारनो माने जानला मोनला मानसिया मोननो नागिरा आरोना बिदिखौ सोरनाबा माने बेक थांफिनो सोरनाबा खिन्थु जाया माने मोजां गावनि अरिजिनेल कन्टेन्ट हगारबाय थाबासो मोनो आरोना बेफोरखौ जानला मोनला मोननो नागिरानो मा होनदों लोगोफोर आं दा माजबादाव मोनफैबाय बेनिफ्राय करियार जायबा माने लाना फैयो बे जायगासिम मोनफैबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोना माजबाद स्मल सिटि ओमफ्राय नैबेहायनो लाबोयो आरोना DTDC बेनिफ्रायनो मोनो आं दा सिङाव हाबनोसै सिङाव हाबनानै सोंहरनोसै र' बानायगासिनो दं मोनबाय आरोना पार्सेलखौ नैबेनो मोजां सिल खालामना हरदों इउटुबनि एवार्ड आरोना बियो सिलभार प्ले बाटन दा इखौ थांनानै खुलिनोसै आङो आंनि एड्रेसआव फैदों आरोना आंनि एड्रेसखौ मोजाङै होखादोंमोन नालाय सही কৰিব লাগে নেকি लोगोफोर दायो आं लाबाय आरोना सिलभार प्ले बाटनखौ न'आव थांनानै खुलिनोसै नायनोसै माबायदि बिराद माने दिनै हेपि नांदों आरोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोननानै दा न'आव थांना खुलिनोसै दायो खुलिथ'ला लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ माने 100k साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होबाय नालाय दा आमेरिकानिफ्राय माने आंनियाव इउटुब जिनाखि इउटुबनिफ्राय आङो माने एवार्डखौ मोननो हाबाय आरोना नै दिनै फाइनालि आंनि आखायाव मोनफैबाय दहाय लायदोंमोन आङो नोंथांमोना लायनाय भिडिअखौबो नायखाबायानो ओमफ्राय दा आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै देखायनोसै आरोना बे एवार्डखौ बोरैहाय मोननो हायो होनना बुङोब्ला जोङो 1 लाख साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगौ नोंथांमोना आंखौ गोबां सापर्ट खालामबोबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर जोबोद हेपि मोनदों आरोना इयुनावबो बिदिनो नोंथांमोना आंखौ अननाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन दा नोंथांमोनखौ आङो हाजासे थेंक्स माने जासिनो सानो आरोना लोगोफोर थेंक इउ बिनि थाखाय नोंथांमोना दिनै आंनि माने इउटुब एवार्डखौ आं दिनै मोननो हाबाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों दा बेखौ आङो सानबासो उनाव आङो नैबे नोंथांमोना आंनि स्क्रिनाव नुदोंना आंनि चेनेलाव ब्लु टिप मार्क माने सिगाङाव ब्लुमोन दायोथ' माने टिप मार्कल'सो होयो नालाय बे भेरिफिकेसन इउटुबनि टिप मार्कखौ आं एप्लाइ खालामखांनायनि उनावसो आं बेखौ एप्लाइ खालामदों 100k जानाय लोगो लोगो बेखौ एप्लाइ खालामनो हाया साननैसो नेनांगौ आरोना सानबा नेनांगौ सानबानि उनावसो एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ खालामनानै दिनै मोनफैबाय आरोना हप्तानैसो लाबाय हप्तानै गाहाम लायो आरोना बिदिनो सोरनाबा मास मोनसे सोरनाबा थाबबो मोनफैयो इन्डियान पासपर्ट थायोब्ला दा आं बेखौ खुलिनानै देखायनोसै मा मोनो मानेथ' बेहाय सिलभार प्ले बाटन खुलिखांखाबायमोन आंबो खुलिनायालाय नोंथांमोननो आं देखायाखैमोन दा नायदो नैबेहाय माखासे गाइडलाइन्स नैबेहाय दङ नै रिकगनाइज इउटुब टीम थेंक इउ इउटुब एन्ड इउटुब टीम
बेखौ हरनायनि थाखाय आं नोंथांमोना नैबे इउटुबनि मेनुखौबो नायनो हागोन इउटुबनि मेनुबो होदों रिकगनाइज इयर टीम नायनो हागोन नोंथांमोना माने इउटुबनिफ्राय फैदों आरोना बियो दा जोंना इउटुबनि सिअ'आ इण्डियाननियानो जाबाय नालाय आमेरिकानियाथ' आमेरिकानि इउटुबाथ' आमेरिकानि नालाय दा नैबेखौ मोनग्रोबाय आरो आं नैबे गुफुर कालारनि नैबे सिलभार प्ले बाटनखौ मोनग्रोबाय बेनिफ्राय नैबे गल्ड बे गल्डखौ 1 मिलियन जाबा मोनगोन आरोना 1 मिलियन माने 10 लाख साबसक्राइबार जाबा मोनगोन 1 लाखआव नैबेखौ मोनो बेनिफ्राय 100 लाख माने 10 मिलियन जाबाथाय नैबे डायमन्डखौ मोनगोन आरोना डायमन्ड 100 लाख जाबाथाय 100 लाखआ जाहैबाय 10 मिलियन 100 लाखआव ओमफ्राय दा नोंथांमोन देखायनोसै नैबेनो मासे गान्दु बायदिबो फैयो नै बिदिखौ मुलि बायबा मोनो बिदि गान्दु बायदिखौ नै नायनो हागोन नोंथांमोना आं हायाव दोनथ'बाय दायो बेखौ नै नायदो आं दायो नै अपेन खालामबाय बेखौथ' जोंहा न' मोजां गैया नालाय इन्जुराव दोननोबो आङो बाकसावसो दोनथ'नांगोन दायो नङाबा ओंखाम संग्राफोराव खिथेबनानै दोनलाबायथ'नोसै नैबे नायदो प्रेजेन्ट टु दैमु बसुमतारी फर पासिं 100K साबसक्राइबार 100K माने 1 लाख साबसक्राइबार आरोना कमप्लिट जानायनि थाखाय इउटुबा आंनो दिनै बे एवार्डखौ होबाय आरोना नोंथांमोनाबो जायफोर इउटुब खुलिनो सानदों खुलिब्लानो जाबाय बिदिनो मोजाङै गावनि कन्टेन्टफोर होनो नाजा आरोना गुबुननि माबायोब्ला बेलेगनि भिडिअ डाउनलड खालामनानै हगारोब्ला माने बेफोर एवार्डखौ मोननो हानाय नङा आरोना सोरनाबा रेजेक्ट जाना होयो दा बेखायनो गावनि अरिजिनेल कन्टेन्ट आपल'ड खालामब्लासो नोंथांमोना बेफोरखौ मोननो हागोन आरोना इउटुब एवार्डखौ दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों नै रनिस्कायाबो जोंना लानाय नायनो दे लानायदो जागोनसो बेना दा उल्थासो जादों नै ओरैसे मामा ओरैसे दे wah buruk sih Bina deh buruk deh Doniska wah nengah Mwnbai silver play button kau ha nengah Mwnbai wah bah Nay benai presented Daimu Bosumtari for passing 1 lakh subscribers. Nay hagen tangmona. Kalamna deng biyo buंनायखो. Daniska. Wah, alam montadang. Alam mondang dangnaनै. Ha?